खाख्लायनि जानानै नोंनिसिम खुलुमनाय जासिग्रोबाय मेडाम। आङो नैबे खाख्लायखौ लांनो फैदों। बे खाख्लायखौ हगार हरदो मेडाम। बे खाख्लाया जेबो दाय गैया। बे मानसिफोरनि फानदायनायाव नोंसोरो बेखौ लायनानै बेयाव सोफैनाया जायाखै। बियो बेबायदि मानसि नङा मेडाम। बेखौ अननानै हगार हरदो। आंनि खुलुमनायखौ नाजावदो मेडाम। बाह एमजे, नोङो बेबायदि खुलुमनानै बिफैबानो मोनलांगोन सानदों? बियो पुलिस स्टेशनसो। बेवहाय जानला मानला हगार हरनायनि पारमिसन गैया। नोंलाय मा सानदों? बेखौ नोङो हान्थु खेरायनानै खुलुमबालाय मोनलांगोन सानदों? बेखौ मोनलाङाथ'। बेखौ बुग्लि बुग्लि साजा होनासो हगारनाय टाइमाव हगार हरगोन जोङो। बेखौ जोङो दायो हगारनायनि जेबो खोथाखौनो मोनाखै। मोनदों, दासो मोनदों नों साला सुवा खाख्लाय गुन्दा। बे एथ' उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामनाया साजाखौ दासो मोनदों नोङो। नोंखौ दिनै नागाराब्रा। नोंखौ दिनै बुयैनो बेयावनो जिफोर होजोबनांगौ। नोंखौ हगार हराथ' जोङो मेडाम। बेखौ दानो हगारैनो अजद होनाङा। बेखौ साला हिनजाव जिनाहारि खालामनायनि साजाखौ दिनैनो होखानांगौ। एमजे नोंथां, नों नङाबा आंखौ रावबो बासायनो हालालै। बे साला लोखिसारा सैमा पुलिसफ्रा आंखौ दाय गैयैखौनो खानानै जेलाव लाबोबायलै एमजे नोंथां। नों नङाबा आंखौ रावबो बासायनो हाला एमजे नोंथां। नों माबा मोनसे खालामथारदोलै आंखौ, नङाबा आं गनाय नंलालै। साला आंखौ बुग्लिजोबथारबायलै बे साला सैमा पुलिसफ्रा। आयदाय खाख्लाय नोंथां, आं थासान्दियाव माखौ गिदों? नोंखौ आं बख'गोन ना। नों जेबो सिन्था खालामनाङा। बे साला लोखिसारा पुलिसफोरनि सिगाङाव गाफ्लालाबायनानै फैसा गारलाबायबानो हगारगोनलै बिसोरो। बे साला फैसानि ल' गोजासो बिसोर पुलिसफ्रा। नों जेबो सिन्था खालामनाङा खाख्लाय नोंथां। जाथ'बाय आसोल, बुथ'नांला। बेखौ दा दसेनि उनाव बुफिनदो। फैनांगौ मेडाम। बेबायदि हिनजाव जिनाहारि खालामग्राफोरखौ लागाथार लागायनांगौ। साला दोनथ'नाय गैया। साला सुवा हिनजाव जिनाहारि खालामनो हागौ। साला बुजानोबो हाया नामा मेडाम? होनांगौलै होनांगौ।